मानगोनां खामानिखौ नोंथांमोननि गेजेराव जोंनि गेजेराव बिथांखौ जों आबादफोरखौ जागायनो थाखाय गुरु खावलायनाय जाबाय लोगोसेनो जोंनि पायलट एकाडेमि मेनेजिं कमिटिनि चेयारमेनखौ बिथांखौ हेल्प खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। Jai Apa Borai Bathuni, Jai Apa Borai Bathuni, Jai Apa Borai Bathuni, Jai Kalpasarni, Goजोननाय। गेवलां मेला बेखेवजानाय जागोन आरो बिथांखौ जों बराय बिबुंथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। पायनियार एकाडेमिया रिसेन्टलि बे बर्मायाव खुलिजानाय मोनसे स्कुल बेहाय जुनियर कलेज लेभेलनिफ्राय आरम्भ खालामदों। बियो जेरैहाय नामा पायनियार थिग बिब्दिनो पायनियारिं रल लादों बे बाक्सा बा बर्मा ओनसोलाव। सेन्ट जन्स स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा मोजां पारफर्म खालामदों एकाडेमिकआव। थ' बिथांमोनहा बहुदा गुवाहाटियाव क'क्राझाराव बा गुबुन जायगायाव थांनानै फरायहैनो हाया। बेखाय बे जायगायाव प्राइभेट कलेज खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव जेरैहाय मोजां एकाडेमिक एनभायरनमेन्ट एटमस्फियार क्रिएट खालामनानै स्टुडेन्टसफोरखौ मोजां गाइड खालामनो हादों। बे पायनियार इनस्टिटिउसननि दारैबो बेबायदिनो मोजां गाइड खालामनो हादों। आं आसा खालामो बिथांमोनहा मोजां इनफ्रास्ट्राक्चार खालामनायनि जि प्लेन लादों दिनै आंखौ फाउन्डेसन खालामहोदों बेखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन आरो भबिष्यताव बे पायनियार एकाडेमिया बर्मा बा बाक्सा ओनसोलाव मोजांथार मोनसे एडुकेसन इनस्टिटिउसन जाना फैगोन। सा जोंनि जितु बिटिसिआव जेनेबा बर'नि खायसे माने सोरखारि स्कुलफोराव जितु टिचार्सफोरनि माने अनजिमा खमायलांदों बे खमायलांनायनि थाखाय नोंथांमोननि जितु बिटिसि सरकारा मा माने स्टेप माखासे प्राइमारि स्कुलाव आरो माखासे एमइ स्कुलाव दासिमबो फोरोंगिरिनि सर्टेज जानायखौ जों मिन्थिगौ। दा बेखाय जोंहा 1400 पस्ट खालि जानानै दङ आरो बेनि SIU नि थाखाय जोङो आसाम सरकारनाव प्लेस खालामनानै दङ। बे खैयेक दिननि गेजेरावनो जोङो SIU खौ मोनगोन आरो डिसेम्बरनि गेजेरावनो गासिबो जि खालि पस्ट जानानै दङ बिनि एपइन्टमेन्ट प्रसेसखौ जों कमप्लिट खालामगोन।